खुलुमबाय साफ्रोमखौबो सायखं ब्लग इउटुब चेनेलाव दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जालायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय गोदान इउटुब चेनेल खुलिग्राफोरनि थाखाय जाहैगोन। जाय बिथांमोना माने गोदान इउटुब चेनेल खुलिदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लायोब्ला एसेब्लाबो बुजिनानै मोनगोन। माने जाय बिथांमोना माने दायो गोदान इउटुब चेनेल खुलिदों जायना माने 500 साबस्क्राइबार 600 साबस्क्राइबार 200 साबस्क्राइबार 100 साबस्क्राइबार बेफोरबायदि दङ। नोंथांमोना माने सानफ्रामबो भिडिअ हगारबाय थाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना टाइटेल टेग लागायनायखौ खम खालामनो नाङा। टाइटेलखौ मोजां लागायबानो जाबाय, टेगखौ मोजां लागायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना माने भिडिअ आपल'ड खालामनायखौ मोनसे टाइमखौ फिक्स खालामना लाब्लानो जाबाय। नोंथांमोना माने जाय बिथांमोना गोदान इउटुबार नोंथांमोनाथ' जानला माला समावनो भिडिअखौ आपल'ड खालामोना, बेफोरबायदि खालामनो नाङा। नोंथांमोना टाइमखौ मोनसे फिक्स खालामना लाब्लानो जाबाय। फुङावब्ला फुङाव, बेलासियावबा बेलासियाव, मोनाब्लियावबा मोनाब्लियाव। दा नोंथाङा माने मा टाइपनि भिडिअ बानायो, मा टाइपनि कन्टेन्ट बानायो बिनि सायाव थालायबाय। नोंथांमोना जुदि ब्लग बानायोब्ला फुङाव हगारनो हायो, बेलासियाव हगारनो हायो, मोनाब्लियाव हगारनो हायो। बिदिनो माने गथ'फोरनि भिडिअ बानायोब्ला नोंथांमोना माने मोनाब्लि समाव हगारनो हायो, बेलासियाव हगारनो हायो। बेफोरबायदिनो आरोना नोंथांमोना माने मा टाइपनि कन्टेन्ट बानायो नोंथांमोना टाइमखौ मोनसे सिजेल खालामनानै ला। फुङावबा फुङाव, बेलासियावबा बेलासियाव, मोनाब्लियावबा मोनाब्लियाव। आंनिया जाहैबाय, आंनियाबोथ' एथबां गिदिर नङा र', आंबो एथबां रोङा। होमबाबो आङो गावनो माने बुजिनानै मोननाय, रोंनाय बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामलायदों। आंनिया माने भिडिअआ दा 9 बाजि नङाब्ला 10 बाजि बिनि गेजेराव आङो भिडिअखौ आपल'ड खालामो आरोना। ओमफ्राय जाय बिथांमोना माने गोदान इउटुब चेनेल खुलिदों नोंथांमोना टाइमखौ मोनसे सिडिउल खालामनानै ला। फुङावबा फुङाव, बेलासियावबा बेलासियाव, मोनाब्लियावबा मोनाब्लियाव। आरो थानबेलखौ नोंथांमोना ओरैबायदि इउनिक बानायनो नाजा, माने थानबेलखौहाय नोंथांमोना एकदम माने नेक्स्ट लेभेल बानायनो नाजा आरोना। थानबेलखौ ओरैबायदि माने भिडिअआव नोङो बारा मोजां जायाब्लाबो थानबेलखौ नोङो बिराद मोजां लागायनो नाजा। थानबेलखौ नोङो एकदम इउनिक बानायनो नाजा। बेनिफ्राय टाइटेलखौ नोङो मोजां होनो नाजा आरोना। डिसक्रिपसनावहाय लागायोब्ला नोंथांमोना हेशटेगखौ नोंथांमोना 15नि बारा होनाङा, 15थानि बारा होनाङा। खायफा होयो, बिराद बुरजा होयो, लंजार होयो। खिन्थु बेवहाय इउटुबाबो मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो नालाय, कमिउनिटि गाइडलाइन थायो नालाय इउटुबाबो। इउटुबनि कमिउनिटि गाइडलाइननि नोङो बारगा मावोब्ला नोंनि चेनेला माने डिलिट जालांनोबो हागौ। बेनिखायनो माने नोंथांमोना इउटुबनि माने कमिउनिटि गाइडलाइननि बारगा मावनो नाङा आरोना। साफ्रोमखौबो गोदान इउटुब चेनेल खुलिग्राफोरखौ आङो खावलायनो सानो। इउटुबाव माने गोबां सिमांजोंसो इउटुबखौ खुलियो नालाय, गोबां सिमां थायो साफ्रोमहाबो। माने नोंथांमोना माने मोजाङै माने भिडिअफोरखौ बानायनानै टाइटेल टेगफोरखौ मोजाङै होनानै, हेशटेगफोरखौ मोजां लागायनानै, थानबेलखौ मोजाङै लागायनानै भिडिअफोरखौ आपल'ड होबाय। नोंथांमोना इउटुब चेनेलनि नामखौ जेरै आंनियाथ' सायखं जाहैबाय, ओरै ब्लग जाबाय। ओमफ्राय ओरै उनावहाय मोनसे होजाबावो आरोना। मा होयो, टाइटेल होयोबा टाइटेल होजायो। सायखं ब्लग सरगियारि बेफोरबायदि मोनथाम माबायावल' दोन आरोना। बारा लांगाजार गोलाव होनो नाङा। नोंथांमोन आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'नोसै। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारि।